खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि गोदान मोनसे भिडिअ बरायनाय बावना थाबाय आरो खुंगा 46थि बोसोरारि जथुम्मा गवालपारा जिल्ला बर' थुनलाइ आफाद आरो खुंगा 37थि थान्दै जख'न्थाइ गवालपारा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बोसोरारि जथुम्माया डिसेम्बर दाननि 27 आरो 28 डिसेम्बराव जोंनि गवालपारा जिल्लानि थावनि सारापारा गेलेग्रा फोथाराव साननायनि हाबाफारि लानानै मेहेरगोनाङै जोबोर गाजा गोमजायै मोनसे थेलेलेबनो खुंफुंनो लादों आरो बेनिनो दिनै सेथि सान बे सेथि साननि हाबाफारिखौ आं नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो बेवहायनो सेथि साननि हाबाफारि हिसाबै रंसारि बेदर खाखोलारि गोसोखां गाहाय लांगोना बेखेवनायाव बेखेवगिरि महरै दंमोन राफा हासं अट'नमास काउन्सिलनि जेनेरेल सेक्रेटारि मुश्री भैरब चन्द्र कछारी बिथाङा रंसारि बेदर खाखोलारि गोसोखां गाहाय लांगोनाखौ बेखेवनानै होदोंमोन आरो आलासि जिरायसालि बेखेवनाय बेखेवगिरि हिसाबै दंमोन मावफुं आफादगिरि बानजाय आफादनि मुश्री उमेश चन्द्र दैमारी बिथाङा आलासि जिरायसालिखौ बेखेवनानै आरो रंसारि गपेन बसुमतारी गोसोखां सायनासालि बेखेवनायाव बेखेवगिरि हिसाबै दंमोन समाज सिबियारि मुश्री बिमल हाज'वारी बिथाङा रंसारि गपेन बसुमतारी गोसोखां सायनासालिखौ बेखेवनानै होयो आरो रंसारि नरेन स्वर्गियारि गोसोखां जौस्रां बेखेवनायाव बेखेवगिरि हिसाबै दंमोन समाज सिबियारि मुश्री मनज कुमार राभा बिथाङा जौस्रांखौ बेखेवनानै आरो जामुंसालिखौ बेखेवनानै होदोंमोन बेखेवगिरि हिसाबै समाज सिबियारि दरंगिरिनि मुश्री सन्तोष कछारी बिथाङा जामुंसालिखौ बेखेवनानै होयो मा मोनजादों ना दं दालि आरो कबि पुरा टेस्टी जादों बरिया टेस्टी साननै मोनजायाखै मोननो बिथाङा सानथामनि जाखागोन मा মই ৰাইজলৈ এটা অনুৰোধ বা প্ৰাৰ্থনা গোজন্থক दाबो जायाखै नोंसिनिया सिनायथिफोरखौ जोङो सासे थालांबावदोंमोन दा बिथाङानो जाबाय प्रमद बसुमतारी रंजली केन्द्रीय उन्नयन कमिटि बिथांखौ गावनि सिनायथिखौ जोंनि खौसेथिखौ बजाय लाखिनो थाखाय दिनैनि आदिबासि थुनलाइ दिनैनि माखासे जादों लोगोसे आं आसा खालामो जाहाथे आदिबासिनि सुरा लिरगिरि ओरैबायदि Income. Uma bidot na? Oh, itu aja. Uma bidot di sini.
Hãy subscribe cho kênh Ghiền Mì Gõ để không bỏ lỡ những video hấp dẫn.